बाजार गिदिर जाबो ना हाबा ना थांगोन सोरा ना फेर गाजाबाय बेफोरा फेर फेरनोसै माबाजोब्बाय खोमा ओमफ्राय मा होनो नाय बरा फेतलायालाय माथो फेतलाखौ हरगोन आरो ना गोदान आं साननाय फेरा थांबाय जालायो बासनिफ्राय लानानै माबाखौनो ना बेसे लायो इयो 700 मोनो होनलाय इखो 700 मोनो होनलाय माबाखौनो ना बेसे लायो इयो 700 मा गखाबाय खोमाथ' र' है खामानिया मा मावगोन बांसिन बुस्थु खोलैगोन मा बेयाव गैयाथ' hello welcome my LB please like comment subscribe please like comment please support me my LB hello please like comment subscribe my LB please support comment ha ओमफ्राय मानोथो माबायाखै दाय फाहामगोन नामा दालाय माजों ओंखाम जागोन गिखांबाय दा आङो हा ओइखौ खोमोरथ' ओमफ्राय मानोथो माबाया दे रेखिथि 이거 당연히 플라스틱라 이럴래 뜰리나 할리 아이츠메 오즈바
लिलायना फैगोनथ' जाबाय दे मारदो दोनदो दोन इसोरखौ दांनाङा प्लास्टिक लानांगौ आखायाव मा गिजाल हना खालामो अराखै गिदिंदों बैयाव गिदिंबा मालाबा मोनसे बायनांसिगोन माबाया गोजौआव मावबाय थायो माबाया फैसा गिदिर गाहाय स्टेन्ड गोनाङा माबा गाहाम लायो खोमा ना 3000 जोंनि अफिसाव मानसिया बायदों 3000 फैगौआव बायबाबो जागोन बेखौ बैनो सालायथ' जायो इसोर लाग्रा बायदिया 1200 ना एबार बोसोराव बेखौनो बायथ'नांगोन सालायो बैनो फिसायानो मोजां बार नाङो सानैल'आवलाय लाइन गैयियाव ओंखाम जानोसै थ' गदों ना मादोंमोन सिंना नों दा लगायनाया गुवाहाटि बासआ मोनसेल' होमबा माबायाव सोलायहैबाबो जायो आंबा फिरफिलाजों आराम थांनो हायो फिरफिलाजों फिरफिलाजोंबा भबानिफुरसो थाङो बबे हानो बाहेराव दं लांदां मबाइलखौलाय मानसि थुगाथु जाबाय
प्लास्टिक दिरुंजों खाबानो जागोन ओइयाव प्लास्टिक दिरुं गैलाबाया होनदा नोंसिनियाव Hello guys, please like, comment, subscribe. Please support me, my LB. लोगोफोर सोर दं जोंहा लाइक कमेन्ट खालामदो साबस्क्राइब बानायना होदो बेलाय सोलिथ'सिगोन दा फेननि गांखौल' होदो इयाव आंखौ होदावबाय थाना खोमसिखोमलाव बे बारा गोबाव सोलिलाथ' आवलिजोबसिगोन फेना जानो मालाय एलबि होनायावबो खिफिना होयोना लेथ्रा बाथ्रा मासि लेथ्रायलै खोनाहैबाय था नों खिफिनायखौ नों खिफिनाय खोनाहैबाय सोरनि मिसकल दंफैयो फननि गेजेरजों केटलाखौ गोसोथोदोंसो खोमा आं खामानि मावफुनाय केलकुलेसन खालामनो जि रागा जों लुगैयो ओमफ्राय आंबो माबा मोनसे टेनसनाव थाबा माबा मोनसे गरमाव माबा खर' सानाय खर' गिदिंनाय टाइमाव माबा बारा हाखादावरा हांथोनो जि रागा जोंनो ओंखारो आंबो Please like, comment, subscribe, please. ओइटि बानायना हरदोलै सोरबा अननानै जों बे खयथा थांबाय माबानो आठथायावनो आठथा ओमफ्राय मेडिकेला खैथायाव खुलिगोन दसथा 9ता 9:30 साराय 9ता मोनहैनानै जिरायहैनो हायोब्रा गरमावलाय मानोथो माबायाव थांनांगौ 9ता गाहामाव बासजों थांबा खै घन्टा लायो 2 नोंजों थांबाथ' 1 घन्टा मोनो अके ओरैजा बारस'बा ओमफ्राय बरमा जानानै थांबा 2 घन्टा लागोन ना बरमायाव ओंखारहैबा मावफुं बसुमतारी हाय हेलो मा खबर मावफुं बसुमतारी साब दंना साब खालामदोंना खालामाखै साब खालामाखैबा खालामना होदो लाइक हरना होदो दे जा मावफुं बसुमतारी अननानै माबाखौ नाय मबाइलखौनो गारनोसो लुगैयो आं मानि नेट प्रब्लेम जाबाय थादों दासान्दिलाय मावफुं बसुमतारी होबाय दे आंखौबो मा होनो आंखौबो होदो नामा
नों एलबि होदो आरो मावफुं नै नेटानो नाङा एलबि होबा हाजो जायगा बायदिनो मबाइलखौसो गारहरनो लुगैयो आं थेंक इउ साबास दोनलै थारखौ दाग्रा सुइसखौ बन्द' खालामनानैबो लाइनजों मा खेलायबाय थायो आं दिनै फेनाव उन्दुनो मोननाय नङा सानदोंमोन बरिया थान्दा बार बारदों माथो बेटारि सालायनानै मिनिलायथारदों बेटलाया फाहामनो हानायखाय देलाय मिनिबावलाय एसे मोजां मिनि मावफुं बसुमतारिया मा होनदों नोंगोलै अखा हादों नामा होनदोंनो ए अखा हायाखै अखाया थाइफ्रिदोंबो ओमफ्राय दा हायाखै ओंखाम जाबाय नामा मावफुं बसुमतारि जा जायाखैनो नै लाइनाबो गैया थांलाय फैलाय दासो फैलायबाय दुगैया नोंखौनो गथ' बायदि नेनांगौ नेया माथो ओमफ्राय फेनखौ मानो खोमोरो गाङा थागोन ना दसे नों दुगैखांजासिम जि हिंसायानो लाजाया फाग्लासो गावहा दुगैहैगोन ओमफ्राय आं बेयाव फेन होआबा थानांगौ लाइन थाना जाबायनो मा ओंख्रि जाखो मावफुं रावबो कमेन्ट हरालै रावबो फैथारा मावफुङालाय इलाय आइदिसो नामासै फेथलानो आदार होला अमानो ओरैनो फेनानो मैयाफोर गिदिङाखैमोन बेसे साफा गिदिंदों माबा बारा थान्दानो गोरों बेटारिया सोलायबाय नालाय बे बेटारिया गरम जाना आवलिलांजोबनायखायनोथ' बारानो मा ओंख्रि जाखो मावफुं थांबाय नामा दे दुगैदो ओंखाम उखैबाय खोमा सोरबा मा मबाइल नांगौ लाइन थानांगौ सार्जआ 30 दङ दुगैहैग्रो थां ओंखाम जाबा होन माबानो हागोन है ओंखाम जाखांबा हो ओंखाम जाखांबा होमबा हो नों दुगैखागोनबालाय बिसिनाखौ बेबायदि अबस्था खालामजोब्बाय इहानो साराय बैखैनो खोमा दंखलखै गामसा गिसि दं मानो गैया दंखलखै दं मानास बर' अन मानास बर' लाभ नो प्लिज लाइक कमेन्ट साबस्क्राइब प्लिज
Please like, comment, and subscribe. Please support ILB. Ma, ha? Hey, filter. मावफुं बसुमतारिया मा होनदों दालि बयलारसो नांथाबाय दं नेट गैया आंलै नेटानो प्रब्लेमथार माबा हाजो जायगा बायदिसो मोनलायलांबाय आं हाजोआवबो नांबावोसो खोमा 5G बानायनो होदों खोमा होनलायदो Please like, comment, subscribe. Please support me, my LB. Welcome. 180 साब खालामना होदो 79 खौ 80 बानायना होदो सोर दं Please welcome my LB. Like, comment, subscribe. Please support me. मावफुं बसुमतारी बहानि जाखो सोरखौ सोंदों आंखौ नामा जोङो माबानि बाक्सानि नोंलाय बहानि मावफुं मनज बर' लाबनो नों बहानि मावफुं खोन्थाहर अननानै जों बाक्सानि मनज बर' अन थेंक इउ मावफुं जोंहा बाक्सानि आंबो बाक्सा मा जायगा जों माबानि बाक्सा सालबारिनि मावफुं जोंहा माबा होदोंमोन भिडिअ होदोंमोनहाय दहायो ब्लग नायाखैबा नायनानै लाइक होना होदो मावफुं अननानै सोर दं जोंनि माबा गोदान ब्लग होनायखौ नायना होदो अननानै ओमफ्राय लाइक खनसे थुना गालां खाथियानो सं रुपुहि दे नायगोन दे जागोन दे मालाबा सालबारि बाजार फैना फैया जों थाङोथ' रुपुहियाव मालाबा रुपुहि सकआव मैगं लायनो ओंख्रि मैगं बायनो जोंनिया माबायावनो एकदम सालबारि बाजारखौनो नुहुरखायो दैमाजों बारस'बा खाथिथार जायो मा होनदों जोंना फाख्रिगुरि मा जादों हा हा खुरखानोसै आरो बोथोरालाय बिदिनो
मा होनदों मावफुङा अ हासरा जोंनानो हासरा थाङाखै रुपुहि थांबाय मा कमेन्ट माबा बानायखो रिमुभ बानायखो मावफुं रं जादोंमोननो जोंनि ब्लग गोदानखौ नायाखै मावफुं जोंहा अननानै मा एसे सिरिना दे थाइजौआबो सालबारि बाजार फैयो नामा मावफुं लाइक हरना हो दे ब्लगखौ फुल नायजोब सोर सोर दङ जोंनि ब्लग गोदान होनायखौ नायना हो लाइक कमेन्ट खालामनानै माबा लाइक होना हो जागोन दे Please comment, like, subscribe. Please support me, my LB. Nah. Ini nih. Mana? Maupun. Lagi fuzil. Jangan deh maupun. Dan jangan marah aja. Terlalu tenang. Rupuhi hasoran ini. Di. Jak lagi. Bukan lagi. Enggak lah, salah itu. Beli lain mah. Ini segera. Dah, lah, enggak itu. Cepat kamu mau. Mau lihat. Eso le está mandando la algo así. ¿Eh? No sé. Ra gần đây. Mà thật ra gần đêm thì nó có dẻo rất là thịt. Ăn chưa được là đã hơi sôi sôi.
Mình bas mình nói đấy, có bên phục sự cái này chúng ta không biết. Sebelum tu nang mak. Hah? Sebelum jam nang, dollar dia ni lo. Hah? Hello. Kayo, hello. Mày Ile mali mo na ako eh. Kaya ito sang kaya na. Isa na kaya na. Ile sa rogo. Beso sari ko paso na. Ito sa sari. Ito sa rogo daw paso sari ko paso din na. Kaya sa paso ko rin sa bitin ko rin. Ako da liit. Agad. Hết lần thì chúng sẽ năng bởi ấy này. Net dano gaya गिदिंगासिनो आंनासो नेट गैया मावफुं dengan hotspot sedang एसे नांदों अबे फिसा हर नों जागोन
Này, ôi trời ơi, chị làm gì đấy? Hi guys, welcome. Please support me, my LB. Please like, comment, subscribe. Please, please, please. Support, support, support. Comment, comment, comment. Subscribe, like. Please like, comment, subscribe. Made, Malaysia. নামান ধনের খড় Hey. Yeah. Não খেলি নাই ইয়ালে আমি দেখো এই ওলছে গরম মেগাম না কই না দে হাসা কোনা গরম হাসা কোন দুগন না দিও দেখো না কেন হ্যাঁ মারো না ওদাগিরি मावफुंबोसो अटारी थांबाय थांबाय थांबाय
Mana nih? Maksud sekali. Itu. Anak jelas sih. Setelah betul. Enam dia semua. Baik, ini mana nak kau? Mana tuh itu kan mana betul. Betul. 성분인데 남자. 성화. 그래. Không làm mà được. 응? 이거 진짜네. 어떻게? 먹어. 내가 그거 하면 잘안 가지. 그래. Mẹ nó mà tao không thích là này thì ông mày ạ. Bữa gì vậy? Bunda. Hadi. Nah. Ini loh. Oke, Bu. Nah, kali ini. Kakinya baik. Belum sampai kita aja.
Thế là anh đang thế là tổng hợp của nó đang thử. Thank you. Rồi này. Không vừa được không được Rồi. Ni đã năng là đông lây. Ni đã năng là đông lây. Hello guys, share dong. Please like, comment, sub. चिंता ना मोबाइल को सास नंदन मंगे को देखो एक बना enak kalau sekali. Enggak mendukung ning dek kulang ma segan Nah, ya pas sama. plastik osana bana segan Nah, kan. ini la tele le la ya ma ko la kan le ma ko dinda lang kan le Mars kemudian melidin.
Hello guys, welcome. Please my LB, like, comment, subscribe. Please support me. Comment. Malah you know, kenapa tayo? Literally ya guys man. Kenapa tayo dapat ya guys man? Mobile sasanan dan gaban blog lanangko. Mabayaw tangba. Medical tangba. Muscle puro. 2 घन्टासो लागोन नामा? मायाव ओंखारो बरमायाव ओंखारनानै बरमानि साहा थांनांगौ ना खोलाखै? साहा गारि गंबेसे गाखोबावनांगौ? मा मेडिकेलनो? डाक्टर रवि ब्रह्म रवि बर' मसल मेडिकेल मसलपुर। नोंलाय अबाव थांनायाव नुफेरनो? जोंनिखौनो थांलाय फैलाय जाबाय थायो। खनसे आरो बल खेला गेलेना आखाइलें थांनांगौ अफिसनिफ्राय। ओमफ्राय थेवबो नोंना होमवर्क लांदों? मा? होमवर्क लानांगौ। आरो सानसुमाजों सानजाखौ इदि होनानै दोना देरगोन। बहन दा मबाइल चार्ज होनानै दोनखानाय। दिनै गोमायो फाहामनानै। बारानि बायदि थानो मोना। फेनानै बेटारिनि थाखायनो गिदिंलाङो खोमा ना? आं बेटारिखौ रायाखै ना गोबाव नोंखौ लागैनो बोसोरसे सिगाङावनो आं माबासो गानलांगौमोन नाइटिसो। एसे गरमाव माबा रिपर्टखौ माबायाव मोनगोन होनबा नेना लाबोगोन ना? 4थायाव मोनगोन होनबा? गारिसो बानायनोसै। मा गारि बिनो आं 5थायाव मोना गारि। रिपर्ट नेसानदि सेलेन गंसे होनाया गाहाम खोमा। मुसलपुरनिफ्राय गारि गंसेसो लाङो। सेलेन। नै सोरबारि हरनांगोन टाउनावसो खस्थ'। गाबोनबा नायगोन ना नाया? नायगोन। গাহৰিৰ মাংস প্ৰায় সংখ্যক লোকৰে প্ৰিয়। গাহৰিৰ মাংস বুলি ক'লে বহুতৰ জিভালৈ আহে পানী। Hello guys man. Please comment, like, subscribe, comment. Family nunggu phone hordong dong. Nunggu phone hordong dong. Hah? Horna ya. Besok. Enggak normal deh. Hah? Enggak normal deh kalau Gaban sandung dunahay. Mana? SB Marinda. Hah? SB Marinda. Apa mana? Hah?
Hanya bermaksud kena semua kena elak ada cuma Ba, ang di nga di ba ka, Bray? tinggal bersih, Nang husband rin. tinggal bersih. Coffee days are good. Hmm? Coffee days. Comless Dev na. Comless Dev, hi. Na. Hello, hello. Thank you, thank you. Please like, Subscribe बनाओ. please like, subscribe. XXX na ba? Comless Dev, please subscribe. Like. Please comment, guys, man. आप कहाँ से हो? Heh, don't understand English or Hindi. No, claro que sí. Comless Dev, what is your name? No, không được đấy. My name is không được đấy. My name is Boroblock. Please subscribe, Comless Dev. Like. Okay. Subscribe. Nice one. Also. No, what? मेरी ईयरफोन को दे रखता है. Hmm? मेरी ईयरफोन को. Anh chỗ này nó hơi đắng. Anh channel close bane.
Naydra. Naydra. Pandai kali ni. Mana? Hey, Mana? pandai kali ni. Maho ayo. Lai. 70, Biasa ya? 70 definitely. Shake mana thangไม่ไทย Malah itu tuh palsu. อ้างมันเถอะเช็คแล้วmana Palsu boleh man palsu. อ้างในเนี่ยแต่หวังเราเช็คแล้วmana eh bil Bukan tuh. hả đấy có ra hasil Bro. नोंनाव खैजोन खोन्थिदोंलै नै सातजोन दङ ओमफ्राय इयाव माबाबाथाय माबाल' नुजायो सासेल' नुजादो दा खम मोजां फाहामनो हानाय बायदि मोनदों फेनखौ नायदावबाय Sambil tak boleh. हा No. Saudara dalam kau atau mula-mula din hisabai dia mari spesial mabakan saya kata delivery ni loh. Oh, ini musuh produk. गाबोन नायनानै माबा mula-mula बेलेग थांना होनानैसो सोङो खबर लायोसो नायबाय औ मालाबा माथो मसलफोरा माबा मारिया बेमारि नायलायनो स्पेशल डेलिभारि नायनो बारला मा बाराव थायोबा गाबोन थागोन ना थाया गाबोन थांनो नागिरदों गाबोन रायलायबाय माने कार हरगोला मालाय ओरै होनायाव डिस्टार्ब होबाय थानाया गायना सोरांसि थाया
एसियाव थानाय बायदि मोनथारदों दिनै नों आंखौ अननानैसो खालामदों ना एसेनो लासै माबा गेर होनगोन एसेनो माबा दायो बुंनोसै एसि रुम बायदि मोनदोंना फेनखौ खम्बल लाबाय मबाइल खांग्रामगो र' माबा एरकेन बुंना होनोङा रायनायल' गाव मबाइलखौ दांबाबा मा जायो मानसिया लाइभआव दं थुके Hey, ha? माबा थाङाखै ना 100 थाङाखै ना 1200 1200 ना जोंनालाय 1100 दाबो थाङा Please like, comment, subscribe. Please, please, please. Okay, subscriber.
नोङो 8थायाव फैदोंमोन ना लाइन फाहामबा खैथामोन 8:30 8:30 हेलाबा होदों आं एलबि होमबा माबा जाबाय खोमा 2.5 घन्टा जाबाय खोमा ना 9 10 1.5 और 2 घन्टानि बारबाय 2.5 घन्टा माबाबाथाय माबा जागोन 3 घन्टा जाया होनलाय 10थाबा माबाबा 11थाबा थाथारथोंसैहाय एमबि जोबजासिम आंनिखौ दाननोसै 12थासिम नोंहानियासो नांनानै दंना आंहानियासो नाङाखैनो दे जाबाय 12थासिम नोंहानिखौ आंबो नायनो मोनसेल' गोमो नोंलाय लाइफआव दाखिसां दिनजा एलबियानो होजायाखैना फुङाव होनाय ना होयोमोन होदों बेसे माबा फैनायमोन घन्टाया 1 दिनै माबा एरदोंना एराखै वाट्स टाइम वाट्सआव वाट्सआ बेसे जाखो बेटारिया लिमिनलायनाय खारदों खोमा नैसिम जानांगौ बेसेबां माबा नोंना साबेसे पियास फैदों 1ल'थार माला होनाय दासो आंनिखौ नायलाय बेसे थांखो कपिराइट जागोन हौवाया मेवदो नै माबोरै इयाव सातजोन खोन्थिबाय दं सातथायाव सिखारनांगोन ना 7थायाव सिखारनांगोन 4:30 न'निफ्राय खैथायाव थांगोन 6:00 7थायाव सिखारबा बेमार जायो 6थायाव सिखारगोन 5थायाव होमबा साहा मोनलोंनांगोन साहा लोङालै ओंखाम लेस्रायावनो ओंखाम गुदुं जालांगोन ना आं ओंखाम मोनजाया ओमफ्राय स्राब पेकेटसे लायनांगोन माजों खांसुगोन नों 4थायाव बेरायहैदो स्राब लांफादो बानायनोनो मोनो नोंथारगोन
ओमफ्राय बानायासै इयो खावनाया फेसखौ मोनलिरदों आं नुफेराखै प्लिज लाइक कमेन्ट साबस्क्राइब गाइसमोन हेलौ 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 उन्दुजोब्बाय नामा 11टा जानोसै अके लाइना थांगोन ना मागोन मबाइलखौ चार्ज होनांगौ फिल्मखौ नोंहानोथ' मोजांसिन जायो खोमा ना ब्लगा केमेराया आंहानि वाइफाइखौ दानबाय दाननाङा दानबाय दोनबाय लाइनखौ दोनथ' माबा कनसिडार जादों ओमफ्राय अमाया सारसनदों ना मादों अमाया सारसनदों ना मादों मबाइलखौ
Peleko. Ayo. Moजां नों खनसेनो आंखौ मोजां डाक्टारनाव नायासैबा बबेनाव हरफिनासै फन हर गाबोन फुङाव एबायसा अखा हाबाथाय थांगोन एबायसा अखा हाबाय थाबा मुस्रि सोङा ला लोगोफोर जाय जाय दं कमेन्ट हरदोब्रा अननानै सोर सोर दं लोगोफोर आंहानि ब्लग गोदान होनायखौ नायदो भिडिअखौ ब्लग गोदान आगारदोंमोन आं दहाय नायना होदो